खुलुमबाय। आंनि मुङा धरेना सोरांबाथि बर', जिल्ला सनितपुर, बियाब बेलसिरि, दुलाराय बाथौ गौथुमनि अनलाइन बाथौ दान्दि फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सिगांबोदों। आंनि आयदाया जाबाय बोराइ बाथौ। बोराइ बाथौ सोरगिदिं सोरजिसुमा संसाराव गिलु बालु सोमोनांथाव आबुर नुनो मोनो। सानथ्र'हायि जोंलारि रायजो बुहुम मुलुगनि जिब जिबि बिफां लाइफांनि सोमजिनाय आरो उजिनायखौ थारैनो गनायनांगोन। आबुर गोनां बे मोनफ्रोमबो जथाय सोरजिनायनि आन्दोआवदि सोरबा सोमजिहोग्रा एबा बेंग्रा दंथारो, एबा गासैबोदि सोरनिबा सायाव सोनारनानैसो दंजोबो, बेयो थार। गोजोर नङि जिबि आरो लाइफां मुलुगनि असे सैथोखौ सं दाननानै नायोब्ला मोगथां नोजोराव जेबो नुनो मोना। बबेखानि आंग्रि थांनायासो बारासिन जालाङो। मोगथांनि थाइनै मेगनजों नुनो मोनै बे सैथोनि गुदिखौ गोरबोनि मेगनजों नायोब्लासो बेनि गासै गुमुरा बेरखाङो आरो बे गासै सैथोनि असे थुबिल एबा सैथोनि सासे सोरबा गिरिदि दंमारो बाथ्राया रोखा जायो। जायखिजाया मुवा एबा जिराद जानायनि गुदियाव जेरै सासे महरगिरि थायो, बेबादिनो जायखिजाया उजिनाय एबा सोमजिनायनि गुदियावबो बिदिनो सासे गाहेला एबा सोरजिगिरि दंथारो, बेयो थार। बिलात लाथानि सोरजिनि गाहेला बेसादा जाबाय हा, दै, बार, सान, अख्रां, जायखौ जों बाथौ होनो। बेबो सोरजोंबा सोरजि हरजानाय जिरादसो। अब्ला बेफोरनिबो जाय सिगां एबा बोराइग्रोखा, जाय बयनिख्रुइ गाहेलासिन बोराइ, बेखौनो जों बाथौनि सिगां बोराइखाय बोराइ बाथौ होननानै गाबज्रिबोदों। बेखौनो मोनबा गाहेला बेसादनि बिगोमाखाय बा राजा, अराय गोथां जोब रोङिखाय अबंलावरि, अराय गोजोन बयनिबो गिरिखाय आनान गसाइ, बयनिबो सोरजिनि गुदिखाय सोरजिगिरि, गुदि बिजौ मोनहास'यिखाय इसोर होननानै गाबज्रियो। इसोरखौ जों दंथारो होननानै फोथायो, नाथाय सिनाया, मोनदाङा। बेनि महरखौ रावबो नुफेराखै। बेनिखायनो सुबुङा बिखौ महर गैयि होननानैबो बुङो। जिबिनि देहायाव थानाय थैनो रोङि, महर गैयि, मोनदां मोनि सि एबा जिउआ बिनिनो सोरजिनाय गावबादि महरसे बेसाद। सिनि गिरिखायनो बिखौ सिजौबो बुंनाय जायो। सिजौआनो सिनि गुदि। सिया जेरै महर गैया, सिजौआबो बिदिनो देहानि महर गैया। बेयो अराय गोथां, बारजों राननो रोङै, अराय खोमनो रोङै, दैयाव गोदो रोङि, जामा जिया, अराय आबुं सैथो। बिनि गोहोआ जोबनो गैया, रावजोंबो सुजाया। बि मिथियै, बि नुयै जेबो गैया। बोराइ बाथौ एबा सिजौआ मोनसेल', नाथाय सिया सानथ्र'हायि दङ। सिनिफ्रायनो सिमा महात्मा, धोरोमसुला सि, धर्म आत्मा, मोदाय सि, देवा आत्मा आरो बुहुत सि, प्रेता आत्मा जायो। देहानि मायायाव मुहिनानै फोन लानो हायियाव सि एबा जिउआ रांसार मिथा हासिं। बे मोनथाम फुरियाव थांलाय फैलाय थलेन थलेन रायजो जाबाय थाफैनाङो। बोराइ बाथौनि सेराव अराय सम फोन लानानै थानोब्ला जों जेब्लाबो धोरोमारि आगानजों गोथार गोथों आरो गोजों लामाजों आगान सुरनानै गोरबोखौ आफा बोराइ बाथौजों खाजबनो हानांगोन। मानोना रांसारफुरिनि गाहेला आफा बोराइ बाथौआनो जिबि मुलुगनि थुबुर जाना थाहैनाय सिफोरखौ बाथौजों दानाय देहायाव सोहरनानै सोरजिनि थावख्रि रांसार मिथा हासिंखौ रनसाय हरगासिनो दङ। सि आरो सिजौनि गाहाय खुलिया रांसारफुरियानो। गोजोन्थों।